যতন নফয় গাহাম দেহাयनि হাইলাম सफिवानि चिकन सामिनि ब्लॉगो इंगे tini इंगे आं नक थांनाय हि अंखर फाइजाक माने नक बेरायनि मा बेरायकदक mang तो हांखेबा नक बेरायनि हि फाइजाक ता गासिस्रि इंगे बपो बय बाक्साका फाइला हाम अलिपर जरबान पुर फाइनाय इंगे आं सक फाइबै ता कमरपुर सक फाइबै हांगे सागलातिन बाराव किसी सा बाथा लायग्रा हि बन बाराव हाफाइलाय जाकता बाय बायबो मालायला हांखेबा बाय आं दादा बतंगो दादा के लोगो दादा के नक जागलिया गताक जों सागलातिन बाराव सातसा बाथा गई बाजार किसा खाय नक थांलायनाय के यांके जों बाजार थांनाय हि फाइलाय दं दादा नतो बायने बस वीडियोस ना मास लास जागला है मखां थुकलो लाइव के बा कांके सना मालिया yang ke bazar खाइबाय कवै आं नक थांनि हि अतो आसक तंफेला गे दादानि बो yang office tip tong ta mani office borok masa tong ke bono नासिनलाय तंफेला हां के बोनो नासिनते दोगला सारा एकटा रक्सलाय खाना के बबो फाइबै दाबो के जों नक थांलाय दं ता नाय तंलाय दे निजेनि पारा हुमा बा सक फाइकेन बखासा तंथकोबो जोंलाय रजे आसाके जन्म होयते खेर अरस मा तमन बा तंथक जावता बैबा तंथक जे फांनाय हापानो जे बेराय फाइने रक्सिन पारा न तंथक पारा तंथक हिमा न होइन थांबाय बैबा बाहायं जाक सामैया बबो जे तंथक जानाय तंथक जे हता नाले देसिन पारा नक सक फाइला हताबो नक सक फाइदरो नक सक फाइ किसी चांस रख खाइदरो पता नाइदि कोना र मेरें बाय माने नाले खाल ह आनखो आसक फाक जा हागे बेरे हाय जुदा जुदा खाबं लाय के बा हा लायनि कोना र हे दांग देते तेना नाइदि आंके नक सक फाइ के आं आनि खुनो से फुनोग नि हिसमा फाइग्रा सिने ogno नाइसे थक बाटो हांका बांग मा खेन के बा yang dong no funo mane yang no ka soltak pai be hangka reka ke asang snaya ani tini video jatron tata